गाज्रि फासिबाय गारिया हाखर दं होननानैथ' मिथियासै ओरै लिपारा डन बस्क' गुवाहाटि डिबिआइ खुलुमबाय रायजोफोर फैयै फैयै जों दायो मोनसे जायगायाव सफैबाय बे जाहैबाय बालिपारानि सेन्ट जेभियर बाव सासे आबौनि काजिन आबौ थायो फादार बाव हाबग्रोनोसै आं मानसिया बाव गैया स्कुलाव दङ बिसोरना स्कुल मोनथाम सालायो बिसोर बिनिफ्राय नैबै जाहैबाय चार्च नैबे चार्च बिराद मोजां बिसोरना डेक'रेसना सिगां ओमफ्रायहाय स्कुल मोनथाम सालायो नालाय दा प्रिन्टारा गाज्रि जानानै दंनो बिसोरना फादारफोरना मोनसे बेखौ आं उदालगुरिसिम लांगोन उदालगुरिनिफ्राय सार्भिस सेन्टाराव गुवाहाटिसिम एसे लांगोन आरो बेखायनो आं बाव पिकआप खालामग्रोनोसै बाव पिकआप खालामखांनानैसो माबायाव स्कुलाव थांसै दायो जों स्कुलाव हाबलां सरि बे जाहैबाय बालिपारानि तेजपुर बालिपारा फाइनालि कम्पाउन्ड नैबे गारिया दाख्लैसो गोदान लाबोदों बे आबौ फादार मोननानै लाबोदों जेसुइटफोरनि बे रावबो गैया नामा बायहेरायावनो दोनलांखाबाय मानसिया स्कुलावसो दं गाव लाबोफादोल' होनबाय खांबाय आं प्रिन्टारखौ नैबे प्रब्लेम जादोंनो सार्भिसिंनि थाखाय गुवाहाटि लांनांगौ हरफासिगोन र' दा बिनि स्कुलाव थांसै फै नै नैबे लहानि दालां दङ मोनसे बेखौ बारनांगौ ओमफ्राय फोरमायहरनाय बायदिब्ला निर्मला स्कुलाव थांगोन जोङो आंबो फार्स्ट टाइम दिनै नायनोसै बेखौबो जेसुइट्सफ्रा सालायो लहानि दालां काश्मीराव बारनाय बायदि मोनलायदों माथो दायो जों दंफैयो नैबे निर्मला स्कुल माखासे आलासिफोरबो लोगो मोनफाबाय बालिपारा डन बस्क' गुवाहाटि डिबिआइनिबो थांनि आबौ फादार बै सिगाङाव स्कुल बेखौहाय सिफायजोबसिगोन स्कुलखौ ओमफ्रायहाय बावहाय प्रजेक्ट दङ मोनसे बिराद गिदिर बिल्डिं जासिगोन बेसेबांबा फ्लरनि जेसुइटफोरनिफ्राय नैबे आदामोनाबो नायो नै जोंखौ गारि सालायनायखौ नायदों नों अबाव थायो बै डिबिआइ डन बस्क' लामा जोंनिया अबेनिया आं गुवाहाटि डिबिआइसो सानदों नैबे तेजपुर ए अ आच्छा आच्छा कनफार्म जाबाय दासो सिगांनिफ्रायनो फादारा प्रिन्सिपाल बे स्कुलनि दायो स्टुडेन्टफ्रा सिसिटिभिआव प्रिन्सिपाल बे न'खौ नायनो जोङो बेरायदों टटेल 16 बिगा दंनो बाउन्ड्रि गासिबो हाया सब गासिबो बे न'खौ नायनि नैबे आलासि जिरायफैग्रा न' बायदि जाहैबाय स्कुलनिनो आच्छा थिग थांजोब्बायानो नैबे रुमाव र' मालाबा आलासि जाफैगोन बेयाव आबौनाव नैबे गाव दसे रेस्ट लाग्रा खामानिफोर मावनायफोरखौ नायफैग्रा बिल्डिं गोदान बानायनो नागिरगासिनो दं नालाय साबजोबला आं ओरै रुम दंबावो नैबे स्कुल दे फै जोङो दायो तेजपुरावनो तेजपुरनि टिएमसि मोनफैबाय लामायाव वान वेल' नालाय ओरै टल गेटबो गैया ओरैहाय टल गेट गैया आरोना बहुद गोलाव माबा नङा नालाय 4 लेन नङा ओरैहाय ओमफ्राय टिएमसि मोनथारसिगोन देखायगासिनो दं नोंथांमोना ओरै स्कुलाव हाबबोबाय दसे फाइनालि जोङो नै मोनफैबाय नैबे टिएमसि माने पलिटिकेल पार्टि नङा तेजपुर मेडिकेल कलेज नैबे तेजपुर मेडिकेल कलेज जोंनि उदालगुरिजोंना माने तेजपुर मेडिकेल कलेजाव लाबोयो गोबां बेमारिफोरखौ ओमफ्राय मालाबा ओरैबायदि जायो बांसिनानो गुवाहाटिसो रेफार खालामो थ' बेटार गुवाहाटियावनो डाइरेक्ट लांनाया स्रा आरोना बुहुद केसफोराव गाज्रि फासिबाय गारिया
हाखर दं होननानैथ' मिथियासै ओरै साफा लांबायसो माखासेया थांबाय मोनहैबाय रायजोफोर जों दा माजबातआव मोनफैबाय माजबातआवबो माखासे एसे हा दङ बिटिसि दा बाव ओमफ्राय बिनिफ्राय गाबोनसो जासिगोन नामाथाय मेन गामियाव थांसिगोन आबौनि स्रादु दङ ओमफ्राय बिनिफ्राय जोङो साननै सानथामसोनि उनाव आवगायलांगोन क'क्राझार फारसे थ' जिखुनुआनो जाया गारिया गोदोबाय बोरै बख'नो हायो नायनोसै आं माने लामाखौ बाबायाबो खिथानो रोङासैना ओरैनो लाबोहोबोबाय बियो ओइजोंसो लांनांगौमोन नै ओरैहाय ओरै बेबायदि साफा गाज्रि गोदोखाबाय बेखायनो टायारखौनो माबाजोब्बाय नै हाब्रुआ लाजोब्बाय बेबायदि थ' लोगो मोनगोन नेक्स्ट ब्लगाव दोनथ'नोसै दा माबायदि बोखांनो हायो नायनि